खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरपेटा सदर थानानि एसआई आरो हमगार्ड जवाना घुस लानानै हमजादों। सिखाव सन्देहआव हानजायारि गाग्लोबनानै बुथारदों। आलफाया उदांस्रि सान फालिनायखौ बयकट खालामनो थांखि लानायखौ बोखांनानै लाफिननो पीयूष हाजरिकाया खावलायदों। धलाइनि माद्रासायाव सासे फरायसाखौ गोदोना हानानै बुथारदों। रायजोआव 4.8 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। आमगुरिनि एजिपि एमएलए प्रदीप हाजरिकाया दोलोनि गाहाय नेहाथारि बिबानखौ एंगारबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। पुलिसनि खाखि खसाबाव फिन दागो घुस लानानै आरोबाव सानै सोरखारि मावफारिया हमजादों। बे खेबाव घुस लानानै भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफानजों हमजादों बरपेटा सदर थानानि एसआई आरो सासे हमगार्ड जवाना। घुस लानानै हमजानाय एसआईखौ निजामुद्दीन भुइया आरो हमगार्ड जवानखौ लालचन्द्र आली होनानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बरपेटा सदर थानानि एसआई आरो हमगार्ड जवाना सासे सुबुंनिफ्राय घुस बिदों होननानै आसाम पुलिसनि एन्टि कारापसन बिफानाव एजाहार गोग्लैदोंमोन। अजद बायदियै निजामुद्दीन भुइया आरो लालचन्द्र आलीया गिबियाव 40,000 रां घुस बिदोंमोनब्लाबो उननि समाव बिनि बिबांखौ खमायनानै 8,000 रां खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो बै सानै घुस बिग्रा सुबुंखौ हमनो थाखाय एन्टि कारापसन टीमा जे सायो आरो सनिबार खालि 5,000 रां घुस लाफुनाय समावनो हमो। रिपर्ट बायदिब्ला एसआई निजामुद्दीन भुइयाखौ मदद खालामनायनि दायाव हमगार्ड जवान लालचन्द्र आलीखौबो एरेस्ट खालामदों। बबेखानि एसआई निजामुद्दीन चौधुरीजों लोगोसे घुस लानाय 5,000 रांनि अनगायैबो बरपेटा सदर थानायाव थानाय बिनि सोरखारि न'निफ्राय नोगोद 1,55,000 रांखौ जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। रायजोआव फिन हानजायारि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। सासे सुबुंखौ सिखाव सन्देह खालामनानै हानजायारि गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। थांनाय हराव लंकानि बामुनगावआव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला लंकानि बामुनगावआव सनिबार खालि हराव सासे सुबुंखौ सिखाव सन्देह खालामनानै बुग्लि जिउ फोजोबदों। बबेखानि सिखाव सन्देहजों हानजायारि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ पीयूष रहमान होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे जाथायखौ लोब्बा लानानै 6 दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हाबाय होननानै खौरां मोन्दों। सन्देहआव जिउ फोजोबनाय दुथांफोरा फारियै सन्जय दास, निखिल दास, तुलेन्द्र दास, उत्तम चक्रवर्ती, जयन्त चक्रवर्ती आरो सन्तु मजुमदार होननानै पुलिसा सिनायथि होदों। बबेखानि बे हानजायारि गाग्लोबनाय जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनो जागायदों होननानैबो खौरां मोन्दों। आलफा उदाङा देग्लायबो हादरनि उदांस्रि सान फालिनायखौ बयकट खालामदों। नाथाय आलफाया हादरनि उदांस्रि सान फालिनायखौ बयकट खालामनो थांखि लानायखौ बोखांनानै लाफिननो मन्त्रि पीयूष हाजरिकाया खावलायदों। हादरनि उदांस्रि सानखौ नोजोर होनानै आरो मान होनानै उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव गासैबो रायजोफोरानो ओंखारबोगोन। बेनिखायनो उदांस्रि सान फालिनायखौ बयकट खालामनो थांखि लानायखौ आलफा उदाङा बोखांनानै लाफिननांगौ होननानै पीयूष हाजरिकाया परेश बरुवाखौ खावलायहरदों। मख'नो गोनांदि दिनै बङाइगावआव मोनसे ड्राग्स उदां केन्द्र बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिजों मोगा-मोगियाव आलफा उदांनि गाहाय परेश बरुवाखौ खावलायहरो। काछार जिल्लायाव सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। काछार जिल्लानि बेन्दोंआव थानाय धलाइनि गंसे माद्रासायाव बे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला धलाइनि हावाइथांनि दारुसालाम हाफिजिया माद्रासनि हस्टेलाव सासे फरायसानि गोथै सह'खौ दिनै फुङाव सोमोनांथावै बोखांनो हादों। फरायसानि गोथै सह'खौ गोदोना हानानै बुथारनाय थासारियाव बोखांनो हादों माद्रासानि हस्टेलनिफ्राय। बबेखानि हस्टेल खथायाव गोथै सह' बोखांनो हानाय फरायसाखौ रबिजुल हुसेन लस्कार होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे सोमोनांथाव बुथारनाय जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै फरायसानि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो
बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। बेजों लोगोसे बुथारजानाय फरायसा रबिजलनि खथायाव थानाय सा 20 फरायसाफोरखौ पुलिसा हमनानै जेरा खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय मा जाहोननि थाखाय माद्रासानि हस्टेल खथा सिङाव बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों बेनि बागै जेबो गुमुर मोननो हायाखै। रायजोआव दिनै फिन बांग्रिं मावदों। दिनै सानजौफुआव रायजोआव बांग्रिं मावदों। दिनै सानजौफु 1:28 रिंगायाव रायजोआव फिन बांग्रिं मावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रेक्टार स्केलाव 4.8 गोख्रैथिजों दिनै बांग्रिं मावदों। आसामजों लोगोसे नसुं रायजो मेघालय आरो नसुं हादर बांलादेश आरो भुटानावबो दिनैनि बांग्रिं मावनायखौ मोनदांदों। रिपर्ट बायदिब्ला मेघालयनिफ्राय 19 किल'मिटार जानथायाव दिनैनि बांग्रिं मावनाया जागायदों होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय दिनैनि बे बांग्रिं मावनायाव जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै खौरां मोननो हायाखै। आसाम डेलिमिटेशननि फाइनाल फोसावनायनि उनाव गोबाङानो गोजोननाय मोनाखै। शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि एसेम्बलि बियाबनि एजेपि एमएलए प्रदीप हाजरिकाया एजेपि दोलोनि गाहाय नेहाथारि आरो दोलोनि गासैबो बिबानखौ नागारबाय। मानो होनोब्ला जाय आमगुरि एसेम्बलि बियाबा आथिखालनि गोदान एबा फाइनाल डेलिमिटेशननि फारिलाइनिफ्राय गोमोरबाय। आथिखालाव बेनि गोदान मुङा नाजरा शिबसागर मुङैसो नामाकरण जाबाय। बेनिखायनो जायगानि गोबां रायजो राजाया एमएलए प्रदीप हाजरिकाखौ सोंखारिनानै सोंलु खालामनायाव गोसो बायनानै एमएलए प्रदीप हाजरिकाया बे थांखिखौ लानाय जादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।